मानो रायनानै हरनाय नों जोंलारिखौ आंसो ओंखाम जानो थाखाय थालांनो होदोंमोन जोंहानाव आंसो जोंलारिखौ हर लाखिदोंमोन मानो रायनांगौ जाखो जोंलारिखौलाय नों मिथिगौ नामा बे जोंलारिनि थाखायनो फावगालि आरो एन्टनिय'नि आस्थाम सोनाया बायदों नोंलाय बेफोरखौ बहा खबर लानो जानो हागौ आं थाब मिथियाखै आरो एन्टनिय' आरो जोंलारिजों गोसो थोलायदों होननानै मिथिनाय मोनब्ला आं आंनि फिसाजोखौ एन्टनिय'जों मालाबाबो आस्थाम सोनो होखानाय नंखायामोन आं आंनि फिसाजोखौ मिथिखा हसिखा खोमसि खथायाव मालाबाबो गारनानै दोना बेखौनोथ' आंबो बुंदों एन्टनिय' आरो जोंलारिया मोजां मोनलायनायखौ मिथिनाय मोनब्ला बे हाबाखौ आंबो गनायथि होआमोन जोंलारियाथ' फावगालिनि लोगोना खोन्थानोथ' हायोमोन बियो फावगालिनो मानो खोन्थायासै बेलाय मालायबा मा साननानै खोन्थायाखै बेनिबो माबा मोनसे जाहोन थानांगौ जानो हानाय अब्लाबो बेफोरबायदि दारायनानै हर नों मा मिथिनो गावनि फिसाला फिसाजोआ दुखु मोननानै थानायखौलाय नोंलाय मा मिथिनो आबै फावगालिया बेसेबां दुखु मोनदों नों मिथिगौ दानो दुखु मोननायानो मोजां उनाव हाबा जाखांनानै दुखु मोननांगौमोनब्ला सहायनो हागौमोन फावगालिया माबेबा मोनसे जाथाया सिगाङाव जाग्रोनायानो मोजां जाहाथे उनाव गारायफोरा गिदिर जालाङा आं फावगालिखौ मोजाङैनो बुजायनानै दोनखाबाय बेनिखायनो मा जायो जाथों जोंलारि आरो एन्टनिनि गेजेराव हाबनो जोंहा रावबो मोन्थाय गैया आरो बेफोरबायदि थांखांनाय बाथ्राखौ लानानै जोंलारिखौ दारायसै मा बुजिनो नोंलाय गावनि फिसाजोआ बेसेबां दुखु मोनदों बांद्राय गियानि अभार स्मार्ट जानानै देखायो बे बिहामजोआ नारजि बुदाङाबो मा मोखांनि नायनायनि बेखौ बोजबना लागासिनो थाय गासिबो खोथाखौनो गावनिखौल' जानाय मोनथारो फिसाफोर नोमफाया उन्दुलांबाय लासै लासैनो हाबनानै उन्दुहैदो दे बयबो बिफा नोंलाय मानो सानफ्रामबो जौ लोङो जौ लोंनानैनो न'खरखौ मानो दावराव दावसि खालामबाय थायो ना गावनो गोजोनै थायो ना हिनजाव फिसायानो गोजोनै थानो मोनो मानो एसेबां असान्ति खालामबाय थायो नोंलाय बिफा मानो एन्टनिय' मानो एसेबां हराव फैदों नोंखौ लोगो हमनो थाखाय मा हर मा सान जेब्लाबो नोंनि खाथियाव फैगोन थांनो हर जाथारबाय आच्छा जोंलारि गाबोन जोंहानाव थौ नों जापानाव थांनायनि सिगां जोंहानाव खेबसे ओंखाम जानानै थां आं जोबोद मोजां मोनगोन नाथाय नोंसानि न'आव थांनानै आइ आफामोना आरोबाव आंखौ लाजि फोनांबावोबा जोंहानि न'खरनि मानसिफोरखौ लाजि फोनाङोबा एसे टाइम होयोब्ला गासिबो मोजां जाजोबगोन आइयाथ' जों सानैनि सोमोन्दोखौ एसेबो मोजां मोना अब्लाबोथ' एक्सेप्ट खालामबायना थिग बिदिनो जों सानैनि सोमोन्दोखौबो लासैनो एक्सेप्ट खालामगोन फोथायनाय लाखि जोंलारि एन्टनिय' नोंसोरनि न'खरा आंखौ माबोरै एक्सेप्ट खालामो आं बेखौ मिथिया नाथाय आं सानो आंनि आइ आफाखौल' जेब्लाबो लाजि दा फोनांथों होननानै आं आइ आफानि मान सन्मानाव सोरबाफोर आसि दिन्थियोबा आं सहायनो हानाय नङा नांगौ आंखौ जेखि बुङा मानो जेबो बुङा एबारनिफ्राय आं दङना गाबोन थौदो ओंखाम जानानैल' फैदो लोगोसे मेरि क्रिसमास नोंनिसिमबो हेपि मेरि क्रिसमास एन्टनिय' दे बिदिब्ला आं थांनोसै बाय बाय जोंलारि औ आयै नोंलाय माथो हाफांमोनाव हर थागोनसो होननानै बुंदोंमोन मानो फैखो ओरैनो फैबाय आयै गोसो जानानै मालायनि न'आव हर थानो बाखायो आं ओरैनोबाबो आं जापानाव थांखासिगोन अब्ला माब्रैथो आं गुबुननि न'आव हर थानो दे आयै एफा मोजां हर थागोन होननानै फन खालामहरथारदोंमोन आंखौ हरखाबनो मा जाखोबा सोरबाफोर माबा मोनसे बुंखो ना बानलु बेदास माबा मोनसे होनबाय दा सोंबाय थाबाबो दुखुसो जागोन ना सोंलां गावनो हारसिं खोन्थागोन बियो जायफा नोंसोरो बेयाव उन्दुला होमबा फै आंजों बिसिनायाव उन्दुफा फै नों बेवहायनो उन्दुदो दे आइजों आंजों हायावनो उन्दुगोन औ एमाव फिसा नोङो गोजौआवनो उन्दुदो दे दांलाय हारसिंलाय मानो गोजौआव उन्दुनोलाय फै साथामबो उन्दुगोन गुसु गुला हायाव उन्दुनाङा नोंसानाव जियाबो गांसेल' फै साथामबो उन्दुगोन आं हारसिंल' बिसिनायाव उन्दुनानै नोंसोरो हायाव उन्दुबा आं गोजोननाय नङाना फै साथामबो उन्दुगोन आयं नोंबो फै नाङा दे फिसा जेबो नङा सोरांखासिगोनबो फिसा बेनिखायनो नोंसोरनो उन्दुदो दे बिदि नङालै आयं अखाबो हादोंमोन ना दानि गुसु गुसुनो दे हाबफै आंनो लारजों कम्बल होनानै नोंसोरो हायाव बिदि उन्दुबा आं गोजोननाय नङा आं उन्दुनो हानाय नङा फै जायफा फै आयं नोंबो फै दे होमबालाय एमाव राजा जोंहानि आफाया जौ फेनानै हरसे बकिबाय थायो दै नों उन्दुनो हानाय नङालै जेबो नङालै हेडफनजों खोमायाव मेथाइ खोनासंबाय थागोन आं एमाव फिसा जायफ्रा फिसा मोनसे खोथा बुंनि आं गोसोआव लाखि देनां नोंसोरबो सानसे संसार जागोन गथ' गथाय खांगोन नोंसोरथ' दा न'खराव नुखाबाय जौ लोंनानै न'खराव दावराव दावसि खालामोबा बेसेबां खस्थ' मोनो असान्ति जायो नोंसोरो देनां हाबा जाखांनायनि उनाव गावबागावनि हिनजावखौ खस्थ' दाहो फिसाफोरनि सिगाङाव नांलायनानै दादेखाय बिमा बिफाया जेखौ नांलायो जेखौ बुङो गथ'फोराबो बेखौसो लायो बेनिखायनो खस्थ' मस्थ' फरायनानैबाबो जायफ्रा माबा मोनसे खामानि मावनानै मोजां रायजो जा नोंफा बायदि जौ फाग्ला जानानै न'खराव बुग्लुं सुग्लुं दा खालाम मानो सहायबाय दङलै आयं बेफोरबायदि मानसिफोरजोंलाय मानो थाबाय दङलै आयं जोंहानाबो आयं सासेया हौवाजों बुजा बुजा हौवाखौनो गारनानै फैबाय
समाजाव गोदो गोदायनिफ्रायनो हिनजावफोरनि दाया बांसिनखा। दाबायदियाव हौवाजों बुजादोंबाबो हिनजावानो गाज्रिखा, बेनिखायनो बुजादों होननानै बुङो। हौवा गारनानै थाङोब्लाबो गावनि आखलानो मोजां नङा, बेनिखायनो गारजादों होननानै बुङो। आरो दा नोमायाव गोजौ फाग्ला होननानै गारनानै थाङोबा समाजा आंखौसो मिनिगोन। मानोलाय हिनजावफोरखौल' दाय होबाय थायोब्रा आय'? गोदो आं उन्दैयाव जोंहानि बे न' खाथियावबो बिराद बुलायलायबाय थायोमोनलै। देन्जार बुलायलायबाय थाखायोमोन। दा मानसिया जौ फेनानैसो थैनानै थांबाय। रायखुमानाय बायदि जायोलै आय', देन्जार बुखायोमोन। उनावहाय मालाय न'खरनि बिमा बिफाया फैनानै लानानै थांबाय। न'खरनिफोरा मोजांबासो मोजां। ओरैनोथ' जोंनालाय हिनजावखौ हाबा हरखांबा मालाय जाखायो हिनजावनि फिसाया। बिनि सायाव हौवाया बुयोबा दाखाल खालामोबा सानसे साननैखौल'सो न'खराव खोन्थानो हाबाय। हा खोन्थाबाबो खायसे खायसेया बुंजागोनसो, जेबो नङा नोंनि हौवा दालाय माथो खालामबावनो होननानै बुङो। बिदिनो दङ आरो जों हिनजाव माहारिफोरा हौवानि सिङाव थानानै हौवानि बुंनाय माथो सोलिनानै जानाया। माथो खालामनो एमाव फिसा हाया। बिदिब्लाथ' सामफ्रामबो न'खराव दावराव दावसि नांलाय खमलाय जाबा फरायनोनो हानाय नङा माथो। आंनो हानाय नङालै फरायनो। जोंहाना ओरैनो आफाया मालाबा दावराव खालामो आरोना। होमबाबो जोंहाना बिदि बुलाय सुलाय गैयालै। आफाया आइखौबो बुफेराखै, आंखौबो बुफेराखै। मालाबा दुस्त मावनाया फंसे दाम मोनदों आरो, होमबाबो आफाया आखाय थिखोआलै जोंनाव। बेफोरबायदिसो जानांगौ दा। नोंहाथ' जिउआ बिराद दुखुजों थांबायलै आयं। बेसेबां बैसो जाखो नोंनालाय? जाबाय खोमा 50 बोसोरसो, मिन्थिया। होमबाथ' हाबा जाखांनायनि उनाव आयं नों बिराद खस्थ' मोनबायलै। आरोबाव बुरै जासे बिदिनो खस्थ' मोनलांबाय थाबा माबायदि लाइफ जानांगौ जाखोलै? मा एसे बरिंलै आयं। माथो खालामनो, सहायनानै थानांसिगोन आरो। बेनिखायनो नोंसोरखौ बुंदों आं, देनां जौ लोंबाबो न'खराव दावराव दावसि दा खालामथार। आं जौ लोङालै आयै। आं आफानि बेफोरबायदि अभद्रामिखौ नुनानैनो आं जौ लोंनो गोसो गैया। दे फिसाफोर उन्दुदो। दा नोम्फाया दावराव खोनालायबा आरोबाव बुलाय सुलाय खालामलायगोन। एमाव राजा उन्दुदो। आच्छा बारु थाइबानि लारा। सिखिरि फिसा, जोनोम साननि जोबोद गाहाम हामलायनाय जासिनाय थाबाय। इसोरा नोंखौ अरायबो खुसियाव दोनथों। लोगोसे मेरि क्रिसमास। थेंक इउ स' माच। नोंनिसिमबो गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायजों लोगोसे मेरि क्रिसमास। एडभान्स हेपि निउ इयार। हेपि बार्थडे मेरि क्रिसमास। हेपि निउ इयार। थेंक इउ। फै क्लिअपेट्रा, न' सिङाव जिरायनि फै। बिराद गोबावजोंसो लोगो मोननाय जाखादों नोंखौबो। माथो खालामनो आरो, फन नाम्बार गैलाया नुलायलाया, बावगारनानै थानाय जायो। दाखालि लामायाव लोगो मोनबासो सिनायदों आंबो सिखिरिखौ। मालाबानो देरबाय, हिनजावनि फिसा थालिर बिफां बायदि ग्लब ग्लब जौथारो। फै न' सिङाव। सिखिरि, औ नों जोबोद समायना। थेंक इउ मार्था। थौ न' सिङाव। नों सोरखौबा नेदों नामा? औ, आंनि लोगो सासे फैनो गोनां दं, बेखौनो नेगासिनो आं। अके। जोंलारिया फैगोन ना फैया? आंथ' फनबो हरदोंमोन बेनोथ' आं मेसेजबो खालामदोंमोन, माथो रिप्लाइखौनो होआखै। आरो बानलुबेदां, बेथ' फैगोन होननानै बुंदोंमोन ना? फैयोबा हामगौमोन। बानलुबेदां, नोंखौ नेनानै थाबाय आं फैगोन होननानै। देलाय खोन्थालाय, मैया हराव मा जादोंमोन? मोजाङैनो फारि फारि खोन्था आंनो। आं जेबो गोसोआवनो गैले। मा होनखो जेबो गोसोआवनो गैया? आं मैया हराव जेबोखौनो गोसोआव गैले। जेबो नङा दे, जेबो नङा। बानलुबेदाङा सिखारदोंना सिखाराखै नायलाय। आं बेनि दरजाखौ टक टक बुदोंमोन। माथो आंखौ न' सिंनिफ्राय डन्ट डिस्टार्ब बोरमानि खिथायाव बास्थाब होननानैसो बुंनाय। मा? बिदि बुंथारदों बानलुबेदाङा? औ, बिदिनो बुंथारदों। नों जेरै बुंदों बेबायदिनो बुंथारदों ना? माने डन्ट डिस्टार्बखौलाय बुंदों, नाथाय बोरमानि खिथुआव बास्थाब होननायखौ बुङाखै। खोनासं मानामुनि, रायलायनायखौबो एसे सोलों दे। रायलायनायफोरखौबो एसे डिसिप्लिन खालामलाय। नों बेफोरबायदि जानला मोनला रायलायोबा मोजां खोनायाना। नों जेसेबांनो मोजां रायलायगोन, जेसेबांनो साखोन सिखोन थागोन, जेसेबांनो नों डिसिप्लिन मेनार खालामगोन, एसेबांनो नोंहाबो मोजांसो जागोन, मिथिबाय? आंनाव थाखा फैसाया गैयाबानो आं माब्रै मोजां मोजां गाननो? दरखार गैया मोजां मोजां जि गानलायनो। जि दङ बेखौनो साफायै दोन, साफायै गान। जेब्ला नोङो साफा लाखिबाय थागोन, गावनि मोदोमखौ साफा दोनबाय थागोन, अब्ला माखासे मोजां एनार्जिफोरा जोंनाव एक्टिभेट जायो आरो जों खामानि मावनो हायो आरो जोंजों लोगोसे जेब्लाबो मोजाङानो जाबाय थायो। बेनिखायनो मोजां रायलाय, मोजां सान, मोजां गान, मोजां साखोन सिखोन था, मिथिबाय? बेनि थाखाय फैसा नांलाया। थांलाय बानलुबेदांखौ फोजाहैबावलाय। जागोन दे आयं। बानलुबेदांखौ आंहासो रायगारगारबाय, जोंलारिखौ रायदों होननानै। बेयाबो खोन्थाबानो जायो आं रायाखै होननानै। मा खालामगोन आङो? माखौबा खोथाफोराव सिरि खोनासंनानै थाबाय थागोन बे बानलुबेदाङाबो। आयं बानलुबेदाङा सिखारबाय। होमबालाय साहाफ्रा लादो। जागोन दे आयं। राजा ओंखाम जालांला होमबा?
आं दखानाव माइरं बायनो नागिरदोंमोन। नांला दे। माइरंखौ नोंसोरनो बायनानै लायदो। आं ओंखाम जालांथ'ला दे। मानो फिसा ओंखाम जाबानो जायोना। मैया हरावबो नांलाय खमलायावनो मोजां ओंखाम मोनजायासै नों। र' आं माइरं बायनानै लायना फैनि। जायफ्रा फिसा नों बेवहायनो थाथ'। जालांदोब्रा जायफ्रा। जालांजागोन नाथाय खामानिबो दं ना कलेजाव आंहा। आइया जालांनो होदोब्रा जालांदो। आंलाय जायफ्रा आरो जायफ्रा आं मोजाङैनो मिथिबाय। आं दासिम आंनि जिउआव जाखिनि मोनदों बेयो आंनि थाखाय बिराद थोजासे। बेसेरा नोंसो खस्थ' मोनगासिनो दं न'खरनि देरसिन जानानै। आरो बेनि सायाव बिफायाबो नोंना जौ फाग्ला। ओंखाम दैखौनो मोजाङै होआ नोंसोरनो। गावसो जौ लोंना फैनानै नोंसोरखौ बुयो दावराव दावसि खालामो। आं साननानै नायोबा आं बिराद खुसियाव दङलै जायफ्रा। आं मालाबाबो गावनि जिउखौनो दुखुथिया जिउ बुंनानै लालालै। आं बेनिखायनो नोंखौ जोंहानि न'आव लानानै फैदोंना। आंनि जिउआ बेसेबां खस्थ' होननानै। मोनसे खामानि मावदोलै नों माबा मोनसे खालामदो नामा? आं मा मावनो? दखानफोर होदो नामा? दखान होना फैसाबो नांगोन ना। फैसानि जगारखौ आं माबा मोनसे खालामगोन। नों बेखौ टेनसन लानाङा। आं नोंनि थाखाय फैसा जगार खालामनो थांनोसै। ओंखामा दे ओंखामखौ जानानै थांनोसै आं। होमबा नों थाथ'। नोंलाय बहा थांनो? मैया दाउ मासे गावनानै दोनदोंमोन आं। दाउथु दाउ। बेखौनो साफा खालामहैनि। आइला आइला जामाइला। बयनिख्रुइ खस्थ'आनो माथो दुखिया जानानै थानायालै। दिनैसो मोजाङै मिथिबाय आं। न'खराव दावराव दावसि जायोब्ला बिनि सायाव बिफाया जौ फाग्ला जायोब्ला नोरो फुरियाव थानाय बायदिसो जाखायो माथो थांनानै थानायावनो। आंनि आफायाबो जुदि बिदि दोम दाखाल खालामनायमोनब्ला आं सहायनो हानाय नङामोन खोमालै जेरै जायफ्राया सहायदों। आं गावबो जौ लोङा मालायखौबो जौ दौवालै आं एबारनिफ्राय। मालाबा बैसागो मागोफोराव लोंनाया बेलेग खोथा। दिनैनिफ्राय आं जौ लोंग्राफोरखौ नुबानो अगाले मोनसिगोनलै आं। जानो हानाय नङा। आफाखौबो जौ लोंहोजानो हानाय नङा। ओइ बानलु बायदां सिखारबायबा न' सिङाव हाबैनोसै दे जोङो। नोंनि थाखाय नै कफि लाबोदों आं। नों मोजां मोननाय कफि आरो नोंनि थाखाय आङो बानाना टस्टबो लानानै फैदों। हाबैनोसै दे बानलु बायदां रुमाव। नै माथो दुगैखाबायबो नामा मानसियालाय? औ दुगैखाबाय। दे मोजाङानो जाथारबाय। आरो नै आंनाव सिखिरिया फन हरगासिनो दङ। माथो दिनै सिखिरिनि बार्थडेनो बार्थडेयाव थांनो लिंहरगासिनो। मानोथो थाङाखै? बेरे फुंजानि सोर बार्थडे जानो थाङो? बेरे फुंजानि नङा खमसे खम उइसथ' खालामहरनो हायोना नोंनि लोगोसोना। उइस खालामदो दा मोनायाव थांदो आरो माबाफोर प्रेजेन्ट लानांगौबा लानानै थांखादो आरो। आं थांनो गोसो गैया। आयो गावनि लोगोनि बार्थडेखौनो बिदि बुङो। आं बार्थडे सेलिब्रेट खालामनानै मोजां मोना आरो मालायनि बार्थडेखौबो आं सुखुवा। हाबाब मालाय जाय गोसो जायो मालाय बार्थडे खुंगोन बेवहायलाय माथो नोंहालाय सुखुनाय सुखुयि जाफानांगौ जाखो? जायखिजाया गिफ्ट मोनसे बायनानै लानानै थांबानो जाबाय। आं जेबो गिफ्ट बायनानै होया आं रोङा। नै नों बायनो रोङा दे आङो फावगालिखौ खोन्थागोन। आरो बानलु फिसा मैया हराव रायफ्लांबाय आंहा नोंखौसो सानदों जोंलारिखौ रायनानै हरदों होननानै। आइ एम सरि दे बानलु फिसा। जेबो नङा दे। र' कफिखौ लोङा होमबा? बाहेराव लानानै फै मानामुनि। जागोन दे जागोन। ओइ मानामुनि। औ आया। मोजाङै जाहोजोब दे बेखौ। जागोन दे। अना खाना दाय गैया गारा नाङासो बानलु बेदांखौ मैया रायफ्लांबाय। बिखुनजोनि दायखौ फिसालानावसो हगारफ्लांबाय। बानलु बेदां। नै आं नोंनि थाखाय गोथाव जाग्रा लाबोदों। टेबोलाव दोननानै थां। जागोन दे। माखौथ' गसंनानै थाबाय थाबावखो थां। बानलु बेदां आंनो फैसा नांगौमोन। मानि थाखाय? नोंथ' दाखालिसो दरमा लादोंमोन नङा होमबा आइनिफ्राय? आंनाव मानि एक्सट्रा फैसा बिदों? माने आंनो देलायनायनि थाखाय नांगौमोन। नोंजों आं एसे फ्रि जादों होननानै नों आंनिफ्राय फैसा बिगोन नामा मानामुनि? जेरै खामानि एरैसो फैसा मोनगोन। ना बेनि एक्सट्रा ना बेनि खम। मानो होननानै बुङोब्ला आं क्रिसमासआव बयफ्रेन्डनो गिफ्ट बायनानै हरगौमोन। मा? बयफ्रेन्डनो गिफ्ट बायनानै हरगोन? औ आं आर'नाइ बायनानै हरनो नागिरदोंमोन आर'नाइनि गस्ला। नाथाय आंनाव फैसायानो गैले। बेनिखायनो बायनो सानबाबो बायनो हाला आं। नों बयफ्रेन्डनो गिफ्ट बायनानै हरनोना आंनावसो फैसा बिनो लाजिया? लाजिनायालाय लाजिनाय। होमबाबो आं नोंनाव बिबाय। मानो होनोब्ला आंनाव फैसायानो थाइसेबो गैया। आरो आं आंनि बयफ्रेन्डखौ जोबोद गोसो थोयो। बेनिखायनो आं बेनो गिफ्ट हरनो लुबैदों आरो आं नोंनिफ्राय लानाय फैसाखौ दरमा मोनबानो होफिनगोन। बेफोरबायदि एक्सट्रा फैसा होनो गोसो गैया आं। आरो बेनि सायाव सोरनोबा गिफ्ट बायना होनो ओंखारबावदोंसो नों। आं आंनि बयफ्रेन्डनो गेजेर गेजेर गिफ्ट होखायो बेबो आंखौ होयो। दा जोंना क्रिसमास जादों नालाय बेनिखायनो क्रिसमासनि मुङाव आंनो गिफ्ट बायनो फैसा हरदो ना बानलु प्लिज बानलु बेदां। जागोन दे जागोन। बेसेबां नांगौ? बारा बुरजा नाङा आंनो 1000 हरबानो जागोन। 1000? औ 1000 नांगौ आंनो। आंनिफ्राय फैसा लाफिनदोंबा थिग टाइम मथेयावनो होफिननांगौ मिथिबाय? ना बेनि सिगां ना बेनि उनाव? दरमाया माला मोनो नोंलाय? जानुवारिनि 1 थारिखआव मोनगोन। अब्ला आंनो एक्जेक्ट जानुवारिनि 1 थारिखआव नांगौ। जागोन दे बानलु। आरो नोंहालाय रावनोबो गिफ्ट होआ गोदान बोसोरनि? नों जायखौ गोसो थोदों बे मानसिनो नों गिफ्ट होआ आरो? जायखौ आं गोसो थोयो बे मानसिया आंनिफ्राय जेबोखौनो लुबैया। होमबाबो माबा मोनसेथ' लुबैयोना बियो माखौ मोजां मोनो बेखौ होबानो जाबायना बानलु बेदां।
आरो आं नोंखौ बुंखादों ना सैथो गोसो थोनाया जेब्लाबो जाफुङो होननानै नों जुदि जोंलारिखौ मोजां मोनबाय थायो होमबा सानसेबाबो नों जोंलारिखौनो मोनगोन जोंलारिखौनो मोनगोन बेथ' एन्टनिय'खौसो हास्थायो मा थिक जेरै आं जोंलारिखौ हास्थायो जोंलारियाबो थिक बिदिनो एन्टनिय'खौ हास्थायो जुदि जों जायखौ थार गोसो होनानै गोसो थोयो बेखौ मोनोब्ला अब्ला जोंलारियाबोथ' एन्टनिय'खौनो मोनगोन मा मुहुनि होखो नों जोंलारि जायनि थाखाय आंनि खर' मेलेमाव खालि नोंल'सै बावगारनो सानबाबो मानो बावगारनो हायाखै आं बेखौ मानि थाखाय नोंसोर मानो दाबो ओंखाराखै एन्टनिय' दसे उनाव नोंसोरखौ लांफैगासिनो नोंलाय थाङा होमबा फिसा आंबो ओंखारनोसै ओमफ्राय नोंसोरलाय मानो ओंखाराखै दे दाबो आं नोंखौ थांगोन थाङा होननानैसो सानदों जोंलारि फिसा एन्टनिय' मोननाव थांबानोसै बिसोरजों सोमोन्दो लाखिनोसै होमबा आयै आंबो बेखौनो मिन्थिया नाथाय आं एन्टनिय'खौ मोजां मोनो आयै आं गोबां बार नाजाबाय बेखौ गारनो थेवबो हाया आङो बाखि नोंसोर जेखौ बुङो बेखौनो मानिगोन आं नोंनि गोसोआ जेखौ मा होनो बेखौनो माव फिसा नोंनि गोसोआ जेखौ मोजां थिनो बेखौनो माव जों नोंजों जेब्लाबो थाफागोन आइ औ जोंलारि आइ जों नोंजों जेब्लाबो थागोन जों नोंनि बिमा बिफासो नोंनि एगेन्स्ट मालाबाबो थाङा नों जुदि एन्टनिय'खौ मोजां मोनोब्ला बेवहायनो नोंहा गोजोननाय दङब्ला नों जेखौ मोजां नुयोनो बेखौ माव जायखिजाया नों गावनि थांखिखौल' दाबाव आं आंनि थांखिखौ मालाबाबो बावायै आरो एन्टनिय' बिमा बिफाया माबाफोर बुङोब्ला आंनो खोन्थाबानो जाबाय जागोन दे होमबालाय ओंखारहैदो आफा नोंबो आंलाय माथोलै बेखौनो गाननोसै दे ना आफा एसे मोजाङै गान आरो एन्टनिय'मोननिफ्राय फैनानै आंहा थाबैनो सिखिरिमोननावबो थांनांगौ दिनै सिखिरिनि बार्थडे जायखिजाया क्रिसमासनि एडभान्सबो आलासि जाना फैखानोसै दे होमबालाय आंनाव सिखिरिया फन हरगासिनो र' आं थिखोनि हेलौ सिखिरि हेपि बार्थडे आं हले मिथियाहाय फैनांगोन दानो सिखिरि आं दसे उनाव थानानै थांगासिनो दे आं एन्टनिय' मोननाव डिनार खालामहैनो नागिरदों मा नंगौ औ सिखिरि दे होमबालाय बेस्ट'ब्ला उनाव लोगो मोनगोन अके बाय सिखिरि मा लानानै थांनांगौ जाखो दाबा आंथ' सिखिरिखौ दासिमबो मोजाङै सिनाया बेबा मा मोजां मोनो मानसिफोरनो जेबो गिफ्ट बायनानै होफेरिखायनो बांद्राय जेबो मिथिलाय लाङा आरो एन्टनिय' मोननि न'आव थांनानैबा मा जागोन आसा खालामो गासिबो मोजाङैनो जागोन हेपि मेरि क्रिसमास बादालि आंनि जिउनि लोगोसे फैबाय थानाय मोजां समफोरनि गोदान बोसोरनिबो हेपि निउ इयार नोंनिसिमबो आच्छा ओमफ्राय नै आङो जोंनि फैबाय थानाय जुनियर टपिरांनि थाखाय लानानै फैखाबाय आयौ हाबाब एसेबां बुरजा आरो औ हौवा जोनोम जागोन ना हिनजाव जोनोम जाफैगोन बेखौथ' मिथिला बेनिखायनो लानानै फैखाबाय आंना हले उदै सानाया बारा जाथारबाय दे डक्टरनावसो थांनांसिगोन खोमा बापाव मानो खोन्थायाखै होमबालाय आं थफ्ला थफ्लि रेडि खालामहैखानोसै माथो गथ'आ जोनोम जाब्रबनानै होयोबा डाक्टरनाव दिनै थांनि थांनोसैबो होमबा उदै सानाया ओरैबा बारा जाखाथारबाय आंनाबो होमबा आं बुस्थुफोर रेडि खालामहैनि नों बेवहायनो जिरायबाय थाथ' बेखौ लाफा गुलुब गुलुब मोनलायलायदोंलै ओइ जुनियर टपिरां थाबनो फैदो नोङो जोंनि जिउआव आयौ हाबा बायनानै लाबोखाथारबायबो आरो हौवानिबो हिनजावनिबो बुस्थु दंलायथारो माथो मोजाङानो जाबाय दे आरो बाजै आयौ एन्टनिय' जिरायनो होनोबो आं सिखारनोनो हाला एन्टनिय' थांलाय न' सिंनिफ्राय सियार लानानै जिरायफैलाय जेबो नङा दे बाजै आं नोंसोरखौ क्रिसमासनि न'आव आलासि जानोसो लिंफैदों आइयाबो लिंहरदों नोंसोरखौ नंगौ आइयो नाथाय आं डाक्टरनावसो थांनो नागिरदों डाक्टरनाव औ आलासि गोदाना फैसिगोन ना जोंना बेयावहायनो थांनो नागिरदों आइयो होमबालाय आं दोनहैनोसै नोंसोरखौ अके बापाव एन्टनिय' आदा बाजैखौ डाक्टरनाव लांनोसैबालाय आं नोंसोरखौ डाक्टरनिसिम दोनहैनोसै मोजाङानो जाबाय आं नोंखौ फन खालामहांसो जाखादोंमोन जेबो नङा दे आं नोंसोरखौ मेडिकेलाव दोननानै फैनोसै बेनि उनावहाय जोंलारिमोनखौ लायनोसै जोंलारिखौ दिनै न'आवहाय आलासि जानो लिंहरदों जोंहानि आइया जोंलारि बिमा बिफाखौबो आच्छा दे मोजांनि बाथ्रा बादालि दे नों सिखारनो हायाबाबो आं नोंखौ बानानै लांगोन जागोन दे नायगिरि नोंथांमोन क्रिसमासनि गासैनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिनाय थाबाय लोगोसे एडभान्स हेपि निउ इयार आरो मेरि क्रिसमास आरो दा धोरोमखौ लानानै दावराव दावसि खालामनाङा जोंना गासैबो धोरोमनिखौ होफाखायो मिथिबाय क्रिसमास बा क्रिसमास मागो बा मागो बैसागु बा बैसागु कार्तिक फुजा दुर्गा फुजा हेन टेन बेनिखायनो जेबो साननांगौ गैया जोंहा अडियन्सफोरा गोबां रोखोमनि धोरोमनि मानसिफोर दं बेनिखायनो जों गासैखौबो खुसियाव लाखिनांगौ जायो बेनिखायनो जेबो गाज्रि गुजा सानलायनाय बुंहरलायनाय बखिलायनाय थानो नाङा आरो क्रिसमासनि भिडिअ'आव माबाफोर गोरोन्थि जायोब्लाबो बेखौ दाय दसे हमनाङा मिथिबाय अदेबानि नोंथांमोना सुद्रायनाय होयोब्ला साबसिन जागोन होमबालाय